5 केजि। 2.5 केजि जालांगोन ब्रा। दे दाउजों थांनो नागिरदों, पिकनिक जानो ब्रयलार लाना थांदों जोङो, दा ब्रयलार लानो नागिरदों। दे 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 दे, थिग जादों। आथिङा दुखु मोनगोन। 3 केजि। है, जायाखै, गैला। अन खालामफिनलाय दैनियानो। मिजिं मिजिं इथिं नाय बरं। अ नै। अ दे दे। दाउजों बरिया। थांनो नागिरदों, ब्रयलार लादोंमोन। अ ब्रयलार लाबायना, दे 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 दे। दा जों सावनायखौबो नोंथांमोननो अ, देखायलांगोन। दे। नङा होमबा? मेटेल बियो मेटेल। दे दे। मेटेल बियो। दे। मेटेल जाग्रा। जानांगौ बेखौ बिराद मेजेम जागोन अराव हांनानै नै। अ। बिराद गोथाव जागोन। माना बियो? रौ ना। रौना ने, दे दे ओ। बेसेबां लायो? बिराद समायना दाउजेङा, समायना रमायनाथार। दिनैसो प्रथम। नाबो लाबोदों। नाबो लाबोदों नै, रौना मस्थ' गोदोर नायना। जानो थाखाय। दा जों बेखौ संनाय जासिगोन दा। सासेया नै आरो दाउ बेदर गोदानो थाखाय नै बनफोरा जगार जाजोब्बाय, नै होजेनबाय ओंखाम संनायनि। सावा बिगुर खुनांगोन बेनो सावना सा फुदो। आयौ, अमा गावब्रा। होजेनखाबाय। बेसेबां गोबावजों बोरै मोनथैसै। दा दानस'ना। আজিম থাকিম তোমাৰ কাষত। नाखौ सावना जानाय जागोन जोङो दाहाय, बेखौ जागोन ओंखामजों। दा सावदों र', एसे सावबावनांगौ जागोन, हांगोन जों बेखौ। नै नायना ला सेंग्राफोर। मिस्टि मेन। नोंथाङा मा खालामदों? मिस्टि मेन मिस्टि। माइरं सुबाय नामा? माइरं। जाबाय नै खनाथिं ओइथिंनिखौ। दायो। ओइथिंनिखौ नै बिथाङा ना सावगासिनो नै, नै मोनहांबाय मोनहांबाय, एसे लाजासिगोन दे। लाबोनि मजाया बेलेग ना। दे। साबोनबो लानाय फादो। साबोन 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 दे। फंबाय दाउजेंआव फैदो। बेरायफैदो बेरायफैदो ना दाउजें मेन समायना दाउजें। बर' सेंग्रा बायदि मोजां। जोंना गारबाया बिराद दामिलै। सायावथ' मोनबाय ना गुदुंसो माला माला जासिगोन माला मोनजासिगोन। नै जाहांबाय नै माला जाबाय नै। गनद्राय बायदिसो माथो। जायाखै माथो। बेबो मानो जायाखै? थांना हले जाबा टेस्ट डेन्जार जायो आरो नाया। ओइ माबा फाग्लाफोरनो ना खर' नांगौनो नै आलु लेबगासिनो लोगोफोर आलु आलु दाउ बेदराव होनो थाखाय हाखावगासिनो लेबखांबाय खिन्थु हाखावगारदोसो आरोना लोगोफोर। फुल जादों आंनियाबो। सलेद सलिद मामलि दुइताला फाखोना खाखोना जोंनिया नै नायदो लोगोफोर नै। दुइताला बरिया बरियाबो दंदोंबालाय। ओइ सिथुबा हा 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 बायाखैथ' मिथिया थांबाय दा। ओइ ब्र ओइ थांबाय मबाइला। ओइ मबाइला थांबाय गोलैबाय बारदों ग्लास आलुखौ सुवाखै दां। आलुखौ माहा थोखो? आलु लेबनायालाय होबाय आलु होबाय। अराव संनाया माहाय माबा जायो दा। एवग्राया हले देनजारलै जोंनिया नै गारबाया हले देनजार अख्रालै। इस सलिद ना बरिया बरिया ना। ओइ इयाव हांसो दं। ओइ हिंनायाव ओ माख्राय ओइ भुटानाव भुटानाव ओइ भुटानाव हाय मानसि जोंहा बेखौ जाखांजोब्बाय। बिराद मोजांमोन बिराद गोथावमोन बिनि नाया बा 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 सलिद मोन ओरै जाबाय। आफा हा फेजेन गैला बेयाव माहा जेनजोबाखै देरहाजोब्बाय। हेलौ। थेला ओ थेला माजों गुरखो नोंलाय आखाइजों दा आखाइजों खुरनाबो जागोनलै। ओंखाम खुरग्रायाबो आखाइ लायबावसो। आरोलै इसोरखौ हरदो आंनो। बिसोर जाना आखा लाखा आं जानोसै। ओइ थिं जा गुमैखौ सेल्फि लालाय बाहाय। लादों दा? बैनायसोलै बियो। ओंखाम जानाय टाइम नामा? दांलांबाय माथो बाहाय। बाप्रे। हरदो, ओइ हरदो, जाबाय जाबायलै। ओइ हरदो। बुस्थुखौ ओरैहाय ओरैहाय। लगाय। गारबायाबो दामिना मिना। दरसे सेन्देल दरसे। खामखा खावना जालै। जायो। अब्लाबो जाजायो थाखोनावबो जाजायो। गारबायाबो बाङाना एसे। हरदो बिदि गारालै। आरो माहाय माहाय गासिबो रानना जा माहाय माहाय बाबु। जाबायलै। दे जाग्रोथ'लाय। खुरगासे खुरगासे मोनजाबाय। गासिनोबो माबा र' आं दांना होन र'। आं दांना होन र' खोरो। सुनायसो खाया इयाव। नङा होमबाबो। मानि बिले? थौदो होमबालाय मोसानोसै। आल्ला खामगोनलै माबा बरिस बरिसनि नाम्बार सिखौ। देलाय जाग्रोलै नोंसोरो। जागोन दे जागोन। बैलायगासिनो दङ। खेरायाव जागोन। हा? बिरजम। देलाय। आरो बिरजमालाय माहा जागोन? माहा जागोन? मेरला थालिर दंना। जालै जा। जाबाय। मोजां जाबाय। माहाय माहाय रानना जानो दे मानो संबाय थाबावनो। दे दे। संला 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 संला। ओइ दाय जाय खाथियाव। खामखांनायाव जानांगोन दै। गैला। जाबाय जाबाय। खाम जानो? जालै जा इंदा जा। मा होनो आं जागोन। जादो। जादो लाय आं। देलाय ओमफ्राय साथामनि बेयाव माबा खालामसै ना? रावखौबो दरखार गैया बेयाव। अब्लाबो मोजां जागोन। जादो। जाला जाला जाला। हायगोन मासाव। नै जाला। नों लादो। नों जादो सारायाव। सारायाव जानायखौ हायदों मोजां जादोंब्रा जमानो। नङा होमबा? रंजानायदो खनसे। आरो एसे थांजोबगोन आरो। माइ बेदरखौ माबा आन्दाज खालामजाबाय। बैयाव माइ उदो। जागोन दे जागोन। र' डाइरेक्ट होदो। र' जों सान्दुं जानांगोन एसे एसे ओइथिंफ्राय लादो दै साथिंफ्राय। बिथाङा जायगा गैयिनि उफाय गैयालै आं। उफाय गैयिनि आं सारायाव उफाय गैया। जानांबाय। उफाय गैया आंहा उफाय गैया। नै बिथाङा जोबनाय सारायाव मुगा। जोबनाय मुगायाव फैबायना। नांबाय। बिथांमोना ओंखाम जादो। ओंखाम जाबाय जों लोगोफोर नै। दावलाङाव पिकनिक जानो फैनाय। नै बिथांमोना दावलाङाव पिकनिक जानो फैनाय। दा जागासिनो। दोङो ब्रा इलाय दोङो। बिथाङा बेदर फाजासोमोन बोरैहाय अनला जाखो खोन्थानो हाया। अनला। नै अनले। ओइ दैसा जिंथिं जादों। फुरा जाबाय दे। दावलाङाव आंनिया पिकनिक फुरा- जानो फैदों। बाप जाबाय दा बाब फुरथियालाय बेफोरलाय मारे। नै बिथांमोना बिराद सिरि सिरि पार्सनेलि जादों। बाप बाप बाप। उफाय गैया। खाम उखैनाय बोथोर। खाम उखैनाय बोथोर जाबायनो एकदम दिनै गोदाव सोराव जादों बिथांमोना। जानो थोरसि गैयिनि ओंखाम सारायाव जानो गोनां जाबाय आरोना। बेयाव लाबोनाय लिडारा बेनो बे सारायाव जाग्रायानो। बिथाङा बे लिडारखायनो सारायाव मोनजादों। ब्र'आ बेनो जोंनिया। थांबाय। सेल्फि स्टेन्ड बेनो ब्र'आ। दिनै फार्स्ट टाइम खाम जाबाय आरोना लोगोफोर ज'नो। खारबाय बिथाङा लाजिदों नामाथाय लाजिनो नाङा नोंथाङा। ओरै खारलांबाय नै गोजानाव जाहैदों गोजानाव लाजिदोंनो बिथाङा। बुंदों बिथाङा नैबे गसंना जानाया बिराद हिट जादों संनाया होननानै। नाथाय जोंनो संदोंमोन। सुपार टेस्टि। बिनि हेडजों आंजोंनो संदोंमोन बैलाय। ए फालि गोजा लानायानो हिटआ। फुरा सुपार खा बिनिया सारायावसो जादों लहराव नङा सारायाव बिथाङा। दाउलां ना बुङो बेखौ दाउलां। बिथांमोना लाजिदोंनो गंनानै जादों नै नायदावाखै दासो नायदावदों एसे। बिथाङा साराय दिपसि सेखा लानानै फैदोंमोन आरोना बियो रेडि खालामनानै जग लाबोदों दाउलाङाव। ओंखाम गैला होनदांलै दंना गैला ओंखाम? नाय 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 दङ। बिथांनो ओंखाम नांगौमोननो ओंखामा दंना गैला मिथिया। दङ दङ दङ। 2 लिटारालै थांलाय होलाय। मोनबाय। थां थां। 2 लिटार ओइलाय। मा नांगौ मा? आंलाय ओइलाय ओइलाय। बिथाङा मैगं लायनो थांदोंमोन बिनाव बिथाङा सारायावनो जाबाय बेनिखाय माबासो जाबाय आंनिया ओंख्रि गैला। बिरियानि बिरियानि चिकेन बिरियानि चिकेन बिरियानि चिकेन बिरियानि। नाय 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 बिराद मोजां बानायदोंमोन जों चिकेन बिरियानि। बिसोरो फ्राइ राइस जादों बिसोरो फ्राइ राइस। लाबो लाबो जों जादोंमोन चिकेन बिरियानि बिसोर फ्राइ राइस जागासिनो। बोसोराव गोदान बोसोर मोननायनि इन्जय खालामदों बेयाव। बेनो फार्स्ट टाइम आरोना। बेनो फार्स्ट टाइम। बे 2022 नि जों जमाहै जानाया लोगोफोरजों माने बेनो फार्स्ट टाइम दाउजेंआव ओंखाम जाफैनाया। बिथाङा दाउजें ना बुंदों नाथाय दाउब्लांसो बिनि नामा। बिथाङा थांनायनिसो लाहार फाहार खालामदों नै। बेहा हिनजावा लेंहरबाय नै बेखाय थांनायनि लाहार फाहारसो खालामदों नै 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 बिथाङा नै बेहा थांनायनि थाखाय। योला जाने निकलसो। मानसिफोरा हिन्दी इंलिस बुङो बिथाङा गुंग्राय गजोबबायनो नै मिनिनानै मिनिनानै साफा। नै बिथाङा मिनिनानै गुंग्रायनो गजोबबायमोन ओंखामा बेखौनो जाफैफिनबावबायसो। आसि सिन्थाय सोलालायदों नै जोंहा बैनाया बा बिराद सुपार जादोंनो संनाया नै। आसि सिन्थाय सोलालायदों नै। जाखांनायनि सुबाय बिथांमोना। जाखांनायनि सुबाय बिथांमोना। बाय बाय थांसै। ओमफ्राय दाउजेंआव दंमोन जोङो दायो। दाउजेंआव दंथ'यो लोगोसे दायो ओंखारलांगासिनो आस्ते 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 आस्तेहाय। जोंनिया सानैहाबो मबाइला गावबाय सानैहाबो। Thank you.